माबायदि बिहामजोआ नोंथ' मोजां आखलखौथ' मिथियाखै दा माबायदि मोजां ना बिनि सेहेराफ्रा जेसेबां पिकआप दङ मोजां आरो मोजां गैया गैया जों बेखौनो सालथि जागोन स्रां मोनथारदों मोनमारदोंना आयंनो होथ'गोना मा लानांगौ जाखो नोंलाय नै बोरायाबो मालाय बिहामजो मोनाखै हाथायानो लोमाखै नुदोंना नै गुड मर्निं टु एभ्रिवान वेलकाम टु बेक माय राजु धनश्री इउटुब चेनेल आं गासैखौबो आंनि राजु धनश्री इउटुब चेनेलाव बरायनानै लाबाय नै आङो दायो गामियावनो दङ गामियाव माने हिन्जाव सासे लाबोदोंनो आरो बेखौनो एसे खोन्थानोसै आङो हिन्जावाबो जाहैबाय एसे गोजाननि दानि जुगावथ' माने नायलायनाय गैया नालाय थेवब्लाबो दाख्लै माने एसे खावना लायदों माने हिन्जावखौ माबायदि खावना लाबोखोथाय एसे खोन्थालांसै ओमफ्राय हिन्जावा माबायदि बेखौ एसे खोन्थालांसै आङो बेसे गोजाननि माने नै आंजों दङ ओइ उनावहाय ना ज' हिन्जाव नायनो थांसै जोङो माने एसे गोजानाव आरो बिसिना न'आ बेखौबो एसे खोन्थालांसै नोंथांमोना थांबाय थादोलाय नै बिदि बे लामाजों थांनांगौ दायो बे लामाजों हनै सासेया मा आंजों दङ साथाम साब्रैसो दं नै सासेया मा लाबोखो बेलाय मा बियो एम्फौ बिलाइ एम्फौनिसो जों फैदों नै हिन्जावफोरजोंसो आंना लोगोबो गैयालै आंना लोगोआनो हिन्जावफोर गोजासो नै थांगासिनो जोङो दायो साब्रै हौवाफोर साबा नै मा जाखो हनै बिफाया मानो गालांलाबायखोब्रा है हनै थाम्फै अरगोन मा अरगोन जारलाथारलै मानसिफ्राबो ओमफ्राय नै आंना लोगोफ्राबो माने सोब हिन्जावफोर गोजा एसे खोन्थानो र' आंल' हौवा सोब ओमफ्राय नै गासिबो हिन्जावफोर गोजा हिन्जावखौथ' नायग्राफोरखौ एसे खोन्थानो र' आंल' हौवा ओमफ्राय गासिबो हिन्जावफोर गोजा नै लोगोआनो आंना गासिबो हिन्जाव गोजासो नुदोंना नै माथो सोरबा नुवाखै आयौ नै मोनथारसिगोन ओमफ्राय नै दायो आयु नै माला लायनो हिन्जावखौलाय देवबाराव हरावसो बाव खावना लायदों नै माबासिना लामायाबो जा गोलावखाथार बिथोरनो नुदोंना नै ओरैबो हाग्रा खिन्थु मासासो दंना गैयाथाय थांगोनसै जायखिया आंबो नुवाखै हिन्जावा माबायदि हिन्जाव गोदाना नै न'खौ मोनफैबाय आरो दायो हिन्जाव मानसिफोरजों जायालै बिराद दावराव एकदम नै गोजानानै गोजा जालायबाय नै मानो जाबायानो आयौ मा जाखो आंनियालाय देलाय मा जाखो नोंलाय हा बुरि जादों आयौ मा बुरि जाबायनो नै मा मावदों मानि बेलाय हाबानि सोर मावामोन बियो मावामोन ओइ बुरै मानो मानसिया ज' फैदोंब्रा नोंसोरनावलाय बबेनि हिन्जाव गोदानालाय हाजोनि ओमफ्राय नोंलाय बबे गामिनि नों बबे गामिनि आं बिनि बिबोनां जायोमोन ओरैनो हिन्जाव गोदानखौ नायनो फैबाय आरो आदसा ओंखायनो बेसे गोजान ना न'आ बिनिफ्राय आंना 1.5 किल'मिटार जागोन 1.5 किल'मिटार हाब माला फैनायब्रा नोंलाय दहाय 1:30 फैदोंमोन आं 1:30 हिन्जाव गोदाना मा जागोन नोंनि बिहामजो जागोन बिहामजो माबायदि बिहामजोआ नोंथ' मोजां आखलखौथ' मिथियाखै दा माबायदि मोजां ना बिनि सेहेराफ्रा जेसेबां पिकआप दङ मोजां आरो मोजां मोनदों होमबा ना आं मोजां मोनदों ओमफ्राय बिहामजो लाबोनायाव नोंहा माबा उसुबिदा दं नामा गैया जों बेखौनो सालथि जानो रायगासिनो मानि थाखाय माने हाबाखौ होनांसिगौ फटाफट मानि थाखाय बैसो जाबाय ओमफ्राय न'आव सोर दं बिसा बिमा बिफाल'सो रावबो गैया हौवा गोदाना बोरो बेनो हौवा गोदाना बेनो ओइ मा मावलाबायदोंब्रा नोंलाय मानसियालाय
हा हाबानि मेला खाबाय आयो बोरै हिनजाव गोदाना आबे नुबायना हिनजाव गोदानखौ नुबाय नुबाय थिगानो थिगानो हाबायाव मोसानांगौ आरो बेनो हाबायाव बेजे हिनजाव गोदान लाबोबाय हिनजाव लाबोबाय गोसोआव माबाफोर बोराबनाय दं नामा नोंनाव बिराद मोजां बोराबनाय गैया बिराद गोबाव जाबाय जों गामि हाबा मोनजाया हाबा मोनजायैया गोगोम जाखागोन आरो गोगोम जाखागोन हौवा गोदाना एसे बोराबदों नामा बोराबाखै थिगानो बोराबाखै खावना लायना आराम मोनना लाबोनायफ्रा लाबोनाय आरो जादों देलाय एसे खोन्थालाय बोरै लाबोखो खावनाथ' लाबोनाय बायदि जायाखै औ खावसे रं नाम्बार औ खावसे नायनाय आरो खावसेबो आदसा इदि माने मोननैबोखा मोननैबो डाबल एसे खोन्थानां नै बिथाङा माने बोथोराबो गैला नालाय हाबानि ओंखायनो बिथाङा उफाय गैया थारमाने रायजोफोरनो जाहोनांगोन नालाय माइ लामनानै नै उफाय गैया दा मा खालामनो माने हामबायनि उनावबाथाय माने जाला जाहैबाय माने हाबानि बोथोर गैलानो अ हामबाय बे जायखिजाया माबा मोनसे मासाव ना माबायावनो बोथोर गैलानोलै जोंना बर'नि नेमाव इदि आरो ओइ आबै खै थारिखआव लादों नों हाबाखौ खोन्थादोलै 26 थारिख आयै हाबा बांलानि 26 दिनै खै थारिख जाखोलै दिनै 20 होमबा गैथारला माथो माब्रै दस खबरा माथो रायलायब्रा नोंलाय मोजाङानो दे थिग আছে दायो जों हिनजाव गोदानखौ एसे खोन्थानोसै माबायदि आंबोथ' नुवाखै नालाय मोजां ना गाज्रि लोगोफोर आं होनदोंमोन ना हिनजाव गोदान नायनो फैनो होननानै न'आव मोनफैबाय दायो हिनजाव गोदानखौ नुथ'वाखैनो अबाव दंथाय सोरबा सोंबाय आङो सासे बिहाव जायोनो बेनावबो सोंबाय बे होननांगौ मोजां बिराद मोजांथारदों माने दा आंबो नुबासो मिथिगोन एकदम खामसासाव खामलावलाबाबो फैबायलां दुगैयालासिनो रब्रा माबाया नोंनो बिहामजोआ मा होखो जाहोबाय साहा होबाय गय होबाय माथो नांबावगौ औ मा थांथारसै आंना न'आ गोजान नालाय औ ओरै टाउन गोजान थागोन मा दिन थालांनो हाया होमबा बाबा मोसौबो दङ औ रायजागोन ओइ मादैजों मोसौ मोसायालाय मा गाबोनबा बोरैबाबो माने खाहैफिनखानांगौ माथो दुब्लियाव बे हांबादिफोरजों जायालै रलै नों मा मानसिया मा थांनो नोंहा बिहामजो साबेसे दङ सासे मा होनो बिहामजो नायनो थांबाय थानोसै नामा नों दं आंखौ मा सोंदों थांबा थानोसै नोङो थांदो आंबो खाथारबाय सानसे बोरायाबो नांथारला बोराय बेखौ नांथारला रब्रा बोराय एसे रायलायनोसै फै सानजों हा अबाव थांनो माबा लायनो थांबायलै माबा लायनो थांबाय नै बिसोरबो माने हिनजाव गोदान नायग्राखौ एसे खोन्थानोसै आं बिसोर फैबायना हिनजाव नायनो फैदोंमोन आयौ नुबाय नामा नैलै बिमाया बेसेरा एकदम बुरिथारबाय नै बिहामजो मोनदों आंबो बिराद मोजां मोनदों माने रायजोयैनो बिराद मोजां मोनदों माने ओरैबायदि मोजां मोनो बे बिमा सासेल'थार बेसेरा नै नुबायना जोंना आबैया बुरिथारबाय बेसेरा दासो बिहामजो न' मोननानैसो एबारसो न'आ साफा जासिन बिसिना मा नुवाखै बेबायदि बुरिया मा जागोन दा खामानि मावबाय थानांगौबा नायलाय आयै हाबा बुरिया माबायदि मोनदों गोसोखौ खोन्थादो एसे स्रां मोनथारदों मोनमारदोंना अ आयंनो हो थखना मा लानांगौ जाखो नोंलाय गासै ओरैनो थाबायना खोन्थाबाय नै सासे आरो मादि गेलेदों हाबाब सासेयाबो नै मा गेलेदों नोंलाय मा बेलाय मा बियो नै थाम्फै हरबाय नोंखौ इयाव नुवालै नै हिनजाव नायग्राफ्रा मा जाखो लाबोद' मा दं नोंसोर दा अबाव थांगोन हा अबाव थांगोन दा नोंसोरो सिला फोथार खै घन्टा लागोन 3 घन्टा लासै थांलै बारा गोसा थांनाङा 1 घन्टा नै बुरिया नों गय लाबोनायखौ जों जायाना नों गय लाबोनायखौ जों जागोन नामा अ दे नै बोरायाबो मालाय बिहामजो मोनाखै हाथायानो लोमाखै उन्दुनानै हाथाय लोमाखै बोराया
ओरैबायदि लानसेयानो माथो नुवा बोरायालाय गोसोफ्रा नुबासो दं नामा बिहामजो फारसेयाव सानबाय दं नामा बुरैया ओइ बोराया एकदम फुरथिजोंनो नुवाखै फाथैलायबाय फाथैयानो दंखायो आरो लायबावबाय दा माने दाहाय मानसि फैखागोन नालाय आरोबाव बेना बिदि आरो साननाया मानसियाथ' गाबोननिफ्राय लागातार फैबाय थासिगोन नालाय दिनैनिफ्राय ओंखायनो लायखाबाय बोराया नेयै नेयै मोनमारबाय जोङो साहाखौ लोंनो मोनसिगोन नाथाय बोराया खिथु खिथु मालाय बेनो हिनजाव गोदाना जों नायनो फैनाया नुफेराखैमोनलां दिनैसो फार्स्ट नुबाय अबेनि होनदोंमोनलाय नोंना न'आ फाहारपुर आयै माबायदि जायगानिब्रा फाहारपुर माने हाजो बारियावसो नामा हाजोआवसो नामा ना हाजोआव नङा हाजोआवनो नामदानियावसो बोराया मालाय नामदानियावसो नामदानियावसो बोराय हाजोआव नङा होमबा नामदानियावसो जाबाय बोराया हाजोखौ नाङा होमबा हाजोखौ नाङा आङो जिराया आंथ' साहा लोंथ'ला होनायखौ लानांसिगोनलै उफाय गैया माथो खालामनो नाबा दाय मोनगोन ना गारजागोन नै आंबो साहा लाबाय नों र' साहा लोंबाय आङो खामजागोनबो हिन्जाव गोदान होनाय साहाखौनो आं लाबाय एबार लोंबायनोसै आङो एकदम गोजा गोजा बरिया जोंना माने हाबाबो मोनजासिगोन जों गामियाव बिराद गोबाव जाबायमोन बोसोर हाबा मोनजायैया देग्लाय माने गामियाव हाबा मोनजासिगोन होननानै सोबबो ओरैबायदि खुसि ओमफ्राय नै आंजों फैदों लोगोआव हिन्जावफोर गोजा नै आंना लोगोआनो गासिबो नुदोंना नै नुखाय आं नांला जेबो मोनलोंजोब्बायना एबार गय खावनायखौ एसे खोन्थानोसै ओमफ्राय जाना ब्लद थांसै दे जों दे हिन्जाव गोदानखौ खाथियाव लानोसै आं हिन्जाव गोदान खानालाय जाखाबायनोसै आरो माथो खालामबावनो एबारनिफ्राय नोङो जों गामि जाबाय दै मिथिबायना एबारना नों जोंनि होनना बुंबा नों माखौ होनगोन जोंहाना होनना बुंबा बैखौनो मोनला नोङो नैबेखौसो होनासै नोङो दिनैनिफ्राय जोंहाना होनना बुंबा बिनिखौसो होनासै नों बैनि नंला नंगौना माबायदि मोनदों नों फैनानै मोजां मोनदों ना मालाबा फैफेरखांबायमोन नामा फैफेराखैना एबारसो फार्स्ट ना मानसि असिनाखि थानो बोरैबा मोनदों नामा गिनाय मोनदों नामा मोनाखैना गिनाङालै जों जायगायाव ओरैबायदि मोजां आरो स्रि स्रायबावसो जोंना मोजांथारबावसो मा ओंख्रि जानाय फाथो खारै नोंसिनाव मा मा मानसि दं पाहारपुराव हारसाफोर ना हारसाफ्रा बुरजाथार नामा दसे ना ओमफ्राय नोंस्रा धर्मआ मा बाथौआनो बेयावथ' बाथौ नोंस्रा मा लिरो बसुमतारी बिसोरनाथ' सदगियारिसो जाबायलै एबार सोलायबायना दा जों गयखौ जालांसै आरो नै ओरै जोंनि थाखाय गय खावबाय बेखौबो खोन्थाबाय ओमफ्राय सोरबाफ्रा जुदि दिनैसिम आंनि चेनेलखौ नायदोंब्लाबो जुदि साबस्क्राइब खालामाखैबा आं खावलायबाय दिनैनि गेजेरजों थाबैनो साबस्क्राइब खालामना होदो आरो हाजासे शेयार आरो लाइक खालाम आरो सोरबाफ्रा जुदि फेसबुकाव नायदोंबा हाजासे शेयार खालामना हो वाच टाइमा कमप्लिट जाथारसिगोन बारा गोबाव नांथारला नोंथांमोना जुदि अनोब्ला थाबनो शेयार खालामना होदो आरो वाच टाइमखौबो कमप्लिट खालामना होदो जाहाथे आंबो बेबायदिनो इयुनाव मोजाङै मोजां भिडिअ लाबाय थानो हायो बे जाहैबाय नै जों गामिनि हिन्जाव गोदान नायफैनायखौ एसे खोन्थाबाय आङो आंजोंहाय लोगोआव दं नै माखासे फंबायफोरबो दं बायदिसिना सोमोन्दोनि जानाय आरो ओमफ्राय जाय नै हिन्जाव गोदाना ओरैजाय गय खावगासिनो दङ ओमफ्राय ओरैजाय नै माखासेफ्रा सोरबा जादों सोरबा मा जादोंथाय मिथिला हिन्जाव गोदान नायफैदोंलै हिन्जाव गोदान नायफैदों हाबा मोजां ना मोजाङानो मोजांना आंबोथ' ओरैबायदि मोजां नुबाय हाबायाव मोसानांगौ आरो जोंना बेनो मोसानांगौ ओमफ्राय ओरैबायदि माने सोबबो गामिनि माखासे मानसिफ्रा
आं माने बिराद खोनादों आरो बिसोरा माने न'आव नै दायो आंनि उनावहाय खामानि मावदों ना बोराय बुरि जेनेबा आं सोमोन्दोआव बोराय आबै आबौ जायो नालाय ओंखायनो आं माने बोराय बुरि होनना बुङो माने जुदि आबौमोनहा गाज्रि मोननाङा आं बोराय बुरि होननायखौ बिसोरा माने सानैल'खासैमोन दंमोन आरो फिसाजोबो दंमोन गासिबो हाबा जाजोब्बाय ओमफ्राय फिसालाबो दंमोन बिसोरो माने सासेयाबो हाबा जानानै गामियावनो दं आरो जोंहाय एसे न'नि गोजान जायो आरो एसे ओमफ्राय दायो माने फंबाया एबारसो लाबोबाय आरो बिराद बोसोरनि उनाव नै जोंहा आबैयाबो बुरिथारबायमोन आबौआबो बोरायथारबायमोन दायो माने बिहामजो फैनायखाय आरो माने गासैबो रायजोफ्रानो ओरैबायदि मोजां मोनदों ओमफ्राय जा नैबे दा हिन्जाव गोदान फैनायखौबो मोजां मोनदों मानो होनबा बेबायदि न'खराव फैबाय बिस्राबो रावबो गैखायामोन नालाय हिन्जाव मानसिफ्राथ' बिदिनोखा नालाय सानसेबाबो मालायनाव थांखानांगौ ठीक आसे लोगोफोर बिदिबा दिनै भिडिअखौ बेखिनियावनो दोनथ'बाय आङो नोंथांमोना जुदि मोजां मोनदोंबा हाजासे लाइक आरो शेयार खालामना होदो अके बाय बाय